কি করেছেন লাই না सोंनांगोन दा हानलायानो गोदाना ओइलाय इथिं सोंहैलाय मा खालामदों होन थांबाय थाङाखैलै इथिंहाय हाय हायलाय हायलाय ओइसोरखौ सोंलाय কি করেছেন লাই बस्ता लाबोनायखौ सोंलाय र' दा सोंगोन र' गय हाननायाबो मोजां गयनो हाननायनिफ्राय खामायनायाबो मोजां आइजोफोरा बहुत मोजां खामानि मावदों गय हाननायनिबो थाखायाबो मोजां बोसोरावबो लाख लाख खामायनो हायो बे गयखौ माहा लांगोन आमजुलियाव बबे आमजुलि ओइ माबा पानिमुदि आमजुलि सुपारि बनायगोन सुपारि बेयावनो औ बेलेगाव लाङा बेलेगालाय माथो खालेगाव लाङो जोंनिया इयावनो खावो गामियाव नंगौ मा खालामदों गय हानदों गय हानदों र' नैखौ हानि गयखौ नै माबायदि हानोनो मिथां खामायनो हायो 400 नंगौ आरो कुइन्टेलाव बेसेबां कुइन्टेलाव 36,000 100 जुदि नोंथांमोना गय हानोब्ला बेखौ खबर लानो हागोन बिनि गामिनि मुङा जाबाय ब्रैनाम्बार आमदिर सका बबे बबे जायगायाव गय हाननो नांगौ जादोंब्ला बेखौ खबर लानो हागोन दे नै गय बैथिं खननानै लाबोनानै बैथिं मा खालामगोन 100 पेकेट जाबाय जोंफ्रानि गया होन 100 पेकेट जाबाय जोंफ्रानि गया होन मा 100 पेकेट जागोन 100 पेकेट जागोन नोंस्रानि गया औ नंगौ ना 50 कुइन्टेल गासैजों बेसेबां कुइन्टेल 50 कुइन्टेल बे मोनसेयाव बेसेबां कुइन्टेल जागोन बस्थासेयाव 50 केजि 50 केजि 50 केजि ना नोंलाय बबे गामिनि आं लिथिं आरो बैसिमबो दंबावो आरो बैसिमबो दंबावो दा नैबेयाव एथिंखिथिलाय बे गयखौ फानना जोंमाया हिनजाव सासे लाबावगोननो मा आदा गादा लेंबिलाय नोंनो बुंदों माथो मैया आं गयखौ फाननानै सासे लाबावनोसै होननानै होद माबासो बुंनाय खोनाखो नोंलाय सिमां नुबाय नामा नोङो 2 लाख सासे लाबावनोसै आङो होननाया आंखौ केनें सिनजानायाव मैया सिमां नुनाय नामा नोंलाय सिमाङाव नुवाखै हयथ'सो होद नङाब्रा नों बिराद सिमां नुदों दे आं थांसै दे आं बे फुनायखौ लानो टाइम जाला आहा खामानि दङ माने आं खानाय सिनो ओंखाय आहा टाइम जाला बेखाय बे फुनायखौ भिडिअ लानो टाइम जाला दे मा दे दासो लांदों गयखौ लांबाय आरो दे